फालियो खोमा इयो फैसा थाखा सानफ्रोमबो माने बांद्राय लाख लाख थाखा साना जोंबायदि 100-200नि फैसा साना बियो लाख थाखानिसो सानो बेनिखायनो एसे मेलेमायनि गरम जाबाय खोमा। हेलौ खुलुमबाय बाजै आदा देरहासार इस्लारि बिथांनि बाजै आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरग्रोबाय आरो गिबियावनो निमाहा बिग्रोबाय आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबा आंखौ आंगोनि बिबोनां होननानै निमाहा होबानो जाबाय। दा आङो माने भिडिअ मोनदों जेनेबा न'खराव नांलायदों होननानै बिथां मा होनगोन बिथां पुर्निमानि खोथानिफ्राय जादों बियो मा बुंदों आं बेखौ बुंनो थांला नाथाय पुर्निमाया जे मैखोमजों जालांबाय जोब्बाय होननानै आं सानदोंमोन आरोना आंबो भिडिअखौ बानायला होननानै बेनिफ्राय मैया नुफिनलायबाय आरो आं भिडिअखौ नोंस्रा एसे बाजिया रागा जोंदों होननानैसो माने मिथिदों आरोना आं भिडिअखौ नायनानै दा बेनिखायनो आङो बाजिखौ बुंनो नागिरदों पुर्निमानि खोथाखौ खर' सानो नाङा आदाखौथ' दा बेफोरबायदि माने जाथावै बायदि सानो आरोना माने जेनेबा नंगौ जोंसो इउटुबार मानसि साबसक्राइबार दा आदायाबो आंनि साबसक्राइबार आदानिबो आं साबसक्राइबार बिथां जेम्सनिबो साबसक्राइबार जेम्सआबो आंखौ साबसक्राइब खालामो नङा होमबा जों माबा मोनसे भिडिअखौ मोजां मोनोबा जों शेयार खालामलायो आरो माबा मोनसे इम्परटेन्ट खोथा दङबा जों इउटुबार रायलायो नङा होमबा दा बेनिनो जानांगौ पुर्निमाया जोंनिसाय महर गोसा बिथांनि भिडिअखौबो मोजां नुदों जानांगौ बिनिखाय शेयार खालामदोंमोन आरो बिथाङा माबा मोनसे सोंनायाव बिनानाव हिसाबै बा बिदा हिसाबै रायलायदोंमोन बे नंगौ जेनेबा आदायाथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंखादों भिडिअ जेनेबा बिनानाव हिसाबैसो रायलायोमोन सिगां नङा होमबा अबावबा बार्थडे पार्टि ना मा जानो थांनायाव सिनायलायदोंमोन बिदिबो बुंबाय बेनिफ्राय बे सिनायलायबाय दा बेखौथ' बेफोरबायदि केरेक्टार होननानै सानामोन नङा होमबा साननायबो नङा खाथि खालायाव थायाबा साननायबो नङा आरो आदायादि खायसे मानसिखौ डाइरेक्टलि बिदि गाज्रि सानगोन बे नङा आदायाथ' सानखाया आदाया दिनै रोंगौथि गोनां गोरों मानसि दा बुंनो थाङोबाथ' आंनि मथेथ' गोबां MLA मिनिस्टारफोरनिसायबो एसे साननो गोरों होननानै आं माने सिनायो आदानि बाथ्रायावनो आरो आदानि महरावनो सिनायोबो आदायाथ' सावलुन बावलुन मानसि नङा न'खर दं गथ' गथाय दं नङा होमबा बिसि सासे दं गथ' सानै दङ साब्रै परियाल गंसे न'खराव दासान्दि नङा होमबा दा मोजां आलो गोजोन संसार सोलिगासिनो दङ आदानि भिडिअखौ नायै जे मिथियो आदाया बेसे गियानि मानसि बेथ' बिदि जाथावना नङा आरो नंखायाबो होननानै आंबो सानो आरोना दा बाजिया बारा टेनसन लानाङा पुर्निमाया जेसेबांखि नोंसानि न'खरखौ दावराव दावसि खालामनो नाजायाथों मानो दानि जुगावथ' हौवायानो जा हिनजावानो जा गोबां मानसियानो लेनदेनखौ साइडलि लाबाय थायो नङा होमबा बेनिखायनो बाजियाबो ना बाजै नों बाजियाबो सानदो जानो हागौ जेनेबा आंनि फिसायाबो बिदि जाबाय नामा नंमारगौ नामा पुर्निमानि बाथ्राया बेफोरबायदि आरोना दा बेनि जोङो जेनेबा आंनि बेलायाव जाबाबो आंबो दुखु मोनगौमोन ना बाजै नंगौ बेथ' खोथाया नंखागौ दाथ' आदाया बिदि नङा दे बुंनो थाङोबा आं सिनायनायाव बेनिखायनो टेनसन लानाङा आरो बांद्राय जुदि नोंस्रानि न'खरखौ गुदुं खालामनो जुदि जुजिबाय थायोब्ला बाजियाबो एसे एक्सन लानांगोन आदायाबो एसे एक्सन लानांगोन मानो बेफोरबायदि नङा होमबा जोंथ' साबसक्राइबार हिसाबै बा बिनानाव बिदा हिसाबैसो रायलायदोंमोन नङा होमबा जों बर'जों बर' इउटुबार सापर्ट लायनाया जोंनि गोनांथि ना जों गासैबो बेखौथ' मिथिखायो दा बेवहाय आं पुर्निमाखौबो आङो माने ओरैबायदि सानबाय आरोना मोजां जाथों होननानै बिथांनि सायावबो आंबो भिडिअ बानायबाय दा मोजां जागोन जाया बिनि खोथासै आरोना बेफोरो मा होनो सासे आइजो जानानै आइजो माहारिनि माने एसे सनमानखौ लाखिनो नाजानांगौ पुर्निमायाबो सासे जायोब्लानो गासिबो बदनाम मोनो दाख्लैबो बुंखादों आरो बेखौ गासैबो मिथिखायो जों सोरबा सासे गामियाव बदनाम जागोन बेयावबो सोरनिबा बिहामजोआ थिगसे देलायबाय आरो
बै सासे मानसियाबो बायमान देलायबा इनिनो सबक लादों नामा ओरै जाहैयो माने खोथाया दा बेनिखायनो आरोना पुर्निमायाबो साननांगोन आरोना बेफोरबायदि माने जुदि खोथाया नंखायानोबा जेबो लेनदेन गाज्रि सोमोन्दो देहानि सोमोन्दो जेबो गैयाबा बेफोरबायदि माने बाथ्रा बुंनोनो गोनांथि गैया आरोना बिदिबाथ' होमबालाय जोंबो इउटुबार जोंबो माथो माबा मा होनो रायलायनो हानाय नंला दस' बिथांनि मथेबा होमबा जोंबो बरनाम जासिगोन नामा होमबा दा आदाजोंबो आं साबसक्राइबार आदायाबो आंखौ साबसक्राइब खालामनाय नङा होमबा ओरैजा जेमसै गोबां आरोना गोबां मानसि दङ साबसक्राइबार दा आं गासिखौबो बुंजोबला जायखिजाया बिथांनि सानैनिखौल' नाम लाबाय आदानि आदा इस्लारिनि आरो जेम्सनिल' नाम लाबाय जेनेबा बिदिनो गोबां मानसि साबसक्राइबार दङ आंजोंबो बिथांमोननि मुंखौ गासिखौबो आं लाला अब्लाथ' होमबा दिनै आदाया दिनै हौवा मानसि आं जाबाय दिनै हिनजाव मानसि अब्लाथ' जों होमबा साबसक्राइबारखौनो खालामलायनोबो हानाय नंला बायदिसो खालामबायदोसो माथो पुर्निमायालाय बिदिसो जाहैबाय बिनि खोथाया होमबा दिनै आङो आंनि भिडिअ माबा मोनसे गोनांथि भिडिअ थारबा आङो आदा इस्लारिनि वाट्सएपाव सेन्ड खालामबाय आदायाबो खालामना होबाय अब्लाथ' बिदि जाबाथ' होमबा जोंबो बदनाम जासिगोन माथो लेनदेन लालायबाय सासे बिदिसो जासिगोन माथो खोथाया पुर्निमानिया बिदि साननाया हामद्रायासै दा बाजैया बारा टेनसन लानाङा बेफोरखौ बे फाग्लिसो आंनि बादिथ' फाग्लिसो खोमा बियो फैसा थाखा सानफ्रोमबो माने बांद्राय लाख लाख थाखा साना जोंबायदि 100 200नि फैसा साना बियो लाख थाखानिसो सानो बेनिखायनो एसे मेलेमायनि गरम जाबाय खोमा आं बिथांखौ दिनै गोरा बाथ्राबो बुंनो गोसो गैयामोन माने बेनि दिनै आदायाबो खोन्थादोंना साबसक्राइबार जेनेबा आरो बिनानाव हिसाबै अबेबा पार्टियाव लोगो मोन्दोंमोन बिदि होननानै जेनेबा साबसक्राइबार बुंबाय आं साबसक्राइबारथ' दिनै आंजोंबो गोबां मानसि हौवाफोर साबसक्राइबार दङ आंबो गोबां हौवाफोरनि साबसक्राइबार होमबाथ' जोंखौबो जुदि गाज्रि नोजोरजों नायबा दुनियावथ' माथो इउटुबारानो माबा हिन्जावजों हिन्जाव हौवाजों हौवा बिदिसो जालांजोबगोन माथो बर'जों बर' सापर्टआनो गैयिसो जालांगोन माथो बिदिबालाय बिनि साननाय मथे जोंबो गाज्रि जाहैसिगोन नामा होमबा बिदिसो जाहैगोन खोथाया दा बेनिखायनो माने बाजैजों आदाजों आदाखौ एसे माबानाय खोनानायखाय आङो बे भिडिअखौ बानायदों आरोना दा मा बुंबावनो खोथायाथ' एलु एला बुङोबाथ' गोबां बाथ्रा ओंखारोना दा आङो बाजैखौसो खावलायनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों आरोना दिनै बाजैया आंखौबो गाज्रि दामोनसै आं माने सासे इउटुबार हिसाबै आंबो बानायबाय बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लोगो जादोंबा जोंबो आंजोंबोथ' साबसक्राइबार लोगो होमबाथ' जोंबो गाज्रिसो जाहैगोन बेनिखायनो आङो दिनै बे भिडिअखौ बानायदों आरोना बिदि बुंनाङामोन आरोना पुर्निमायाबो बिराद दुखु मोनदों आरोना दा गंसे न'खराव बेफोरबायदि बेलेग हिन्जावजों लेनदेन लायोबा जों गासैबो दुखु मोनगोन आं जायोब्ला आंनि बेलायावबो जायोब्ला आंबो दुखु मोनगोन बिदि आरोना बाजैयाबो दा नंमारगौ साननानै जानांगौ रागा जोंदों दुखु मोनदों दा बाजैया बिदि साननांला आदायाथ' बिदि नंथावा आरो बांद्राय जुदि नंखाय बाथ्राखौनो जुदि बेफोरबायदि भिडिअ लाबोनानै माबा माबि बुंबाय थायोबा बाजैयाबो एसे माबा खालामदों आरोना माबा पुर्निमा फाग्लिया बियो गासिखौबो बदनाम खालामजोबगोन इउटुबार जोंखौबो बदनाम खालामगोन बियो बेनिखायनो आरोना दा आंनि बुंनांगौआ बेनोसै बाजै एसेबां दुखु जानांला बाजै आं नोंनि सायाव माबाफोर गोरोन्थि बुंबायबा आंखौ बिबोनां हिसाबै निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि